दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि सैथो साहसि सुबुं नुफेराखैमोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। जोंनि बे दावहाया बबेबा मोनसे गुबुन हारिजों नङा। जोंनि बे दावहाया जोंनि थागिबि हायाव मोननांगौ मोनथायनि थाखायसो। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। ল'ৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। ল'ৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার প্লিজ প্লিজ স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर? हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों दाजुजि। गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों। मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? अमाया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो। जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दानथालनि आदाखौ एटाक खालामगोन।
अरा दा नोंखौ गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो। सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौसो बुथारनानै जानो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि सैथो साहसि सुबुं नुफेराखैमोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। जोंनि बे दावहाया बबेबा मोनसे गुबुन हारिजों नङा। जोंनि बे दावहाया जोंनि थागिबि हायाव मोननांगौ मोनथायनि थाखायसो। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। ল'ৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। ল'ৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन।
गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जों गाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों। मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? अमाया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो। जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दानथालनि आड्डाखौ एटाक खालामगोन। नोंनि बरादा नोंखौ गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो। सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौसो बुथारनानै जानो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि सैथो साहसि सुबुं नुफेराखैमोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। जोंनि बे दावहाया बबेबा मोनसे गुबुन हारिजों नङा। जोंनि बे दावहाया जोंनि थागिबि हायाव मोननांगौ मोन्थायनि थाखायसो। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि
जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। ল'ৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। ল'ৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर? हाबेलाय आला लायबाय। जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों दाजुजि। गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों। मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? अमाया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो। जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दान्थालनि आड्डाखौ एटाक खालामगोन। नोंनि अरादा नोंखौ गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो। सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन जुनारखौसो बुथारनानै जानो हायो। नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि
जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि सैथो साहसि सुबुं नुफेराखैमोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। जोंनि बे दावहाया बबेबा मोनसे गुबुन हारिजों नङा। जोंनि बे दावहाया जोंनि थागिबि हायाव मोननांगौ मोन्थायनि थाखायसो। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। আপোনালোক চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। আপোনালোক চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर? हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों दाजुजि। गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों। मा खोमि दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? अमाया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो। जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदो जों सुनिबार खालि दान्थालनि आड्डाखौ एटाक खालामगोन। नोंनि अरादा नोंखौ गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव
बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौ जों बुथारनानै जानो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि सैथो साहसि सुबुं नुफेराखैमोन गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों जोंनि बे दावहाया बबेबा मोनसे गुबुन हारिजों नङा जोंनि बे दावहाया जोंनि थागिबि हायाव मोननांगौ मोनथायनि थाखायसो गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों ল'ৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার যাওক गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों ল'ৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमबाय फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि
जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर हापेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों दाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों। मा खोमि दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? अमाया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो। जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदो जों सुनिबार खालि दान्थालनि आदाखौ एटाक खालामगोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो। सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन जुनारखौसो बुथारनानै जानाय। नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि सैथो साहसि सुबुं नुफेराखैमोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। जोंनि बे दावहाया बबेबा मोनसे गुबुन हारिजों नङा। जोंनि बे दावहाया जोंनि थागिबि हायाव मोननांगौ मोनथायनि थाखायसो। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।
আপোনাৰ ল'ৰা চোৰ আছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক পিছত আহক স্যার যাওক স্যার गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों আপোনাৰ ল'ৰা চোৰ আছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক পিছত আহক স্যার যাওক স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों दाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजि होलायदों मा खोमि दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दान्थालनि आड्डाखौ एटाक खालामगोन जोंहा मोसानि गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन जुनारखौसो बुथारनानै जानाय नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों आंनि जिउ जारिमिनाव
मालाबाबो मोसा बायदि सैथो साहसि सुबुं नुफेराखैमोन गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों जोंनि बे दावहाया बबेबा मोनसे गुबुन हारिजों नङा जोंनि बे दावहाया जोंनि थागिबि हायाव मोननांगौ मोनथायनि थाखायसो गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों ল'ৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों ল'ৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों दाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों मा खोमि दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो अमाया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दान्थालनि आड्डाखौ एटाक खालामगोन गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन जुनारखौसो बुथारनानै जानो नोंसोर आंखौ बुथारनो
मोसासो आं मोसा गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि सैथो साहसि सुबुं नुफेराखैमोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। जोंनि बे दावहाया बबेबा मोनसे गुबुन हारिजों नङा। जोंनि बे दावहाया जोंनि थागिबि हायाव मोननांगौ मोनथायनि थाखायसो। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। ল'ৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার যাওক। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। ল'ৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক। স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर? हाब बेलाय आला लायबाय
जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों दाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजि होलायदों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दान्थालनि आड्डाखौ एटाक खालामगोन गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन जुनारखौसो बुथारनानै जानाय नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि सैथो साहसि सुबुं नुफेराखैमोन गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों जोंनि बे दावहाया बबेबा मोनसे गुबुन हारिजों नङा जोंनि बे दावहाया जोंनि थागिबि हायाव मोननांगौ मोनथायनि थाखायसो गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों ল'ৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन
बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों লৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर हाबेलाय आलालायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों दाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दान्थालनि आटाखौ एटाक खालामगोन गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन जिबखौ जों बुथारनानै जानो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि सैथो साहसि सुबुं नुफेराखैमोन गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि
जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। जोंनि बे दावहाया बबेबा मोनसे गुबुन हारिजों नङा। जोंनि बे दावहाया जोंनि थागिबि हायाव मोननांगौ मोनथायनि थाखायसो। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। ল'ৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। ল'ৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার প্লিজ স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर? हाबेलाय आलालायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों दाजुजि। गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों। मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो। जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दानथालनि आदाखौ एटाक खालामगोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। बड' सावथुन नायनो मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि जावलिया देवान फोथार क्लाबाव बड' सावथुन मोसाखौ गाजा गोमजायै रिलिज खालामनाय जासिगोन। बेनिखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे बड' सावथुन मोसाखौ नायफैनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो।